दिनैबो थांनि बहा थांनाय जायो आइदै बहा थांनाय जायो माने भुटानाव थांनो लोगोफोर फैगासिनो दं दाबो सफैया फाग्लासो जाबाय बिसोरजों बोरै जानांगौ जाबाय रेनकट गाननांगौ ना मा गाननांगौ बुजिनानै मोनला अखायाबो होगासिनो दं हानाया द्राम द्राम बै बेयावहाय बै दै नुहुरदोंना बैयो बावहाय सा नैबे न'खरसे बे गाहायनि न'खरा बेयो ना सानानै बोथिसे सानफ्रोमबो लायबाय थायो आंबो जे लायनानै बावहायसो साफैनोसै खनसे फासि जाल ना मा जाल होननानै बुङोथाय बेखौथ' मोनथिदोंला लायनोसै भुटान थांनायनि खारन बहुद खारन दं भुटानाव थांनायनि सोरबाया भुटानाव थांदों होननाय लोगो लोगोनो गाज्रि खामानियाव थांदों बेखौ सानो सोरबाया भुटानाव थांदों होननाय लोगो लोगोनो जौ लोंनोसो थांदों बेखौ सानो बियो मा होननानै बुंगोनथाय बिदिखौ बुंनांगौ राव गैला खिन्थु दिनै जोंफोरा भुटानावबोथ' लोगो दंना फ्रेन्ड दंना फ्रेन्ड माने फुराना लोगो दङ बेफोरबायदियावहाय जोंनि भुटान बर्डारावहाय भुटान मानसिफोरजों बहुत भुटियाफोरजों लोगोफोर दं बे हिसाबै थाङो आरोखि थांग्रोनि नङा होमबा सोर मा सानो सानथों सोर मा बुङो बुंथों आंहा फायदा जाबानोथ' जाबाय दा आंनि बेनिफिटआ जाबानोथ' जाबाय दा बे आरोखि थुलाय